खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 आगस्ट 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, जेरावबो देरहासार जानो हागोन। महर मोखाङाव साबस्रांनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। दिनै जेरावबो जाफुंसारगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। गोख्रों थांखि लानो नांगोन। गुबुनजों गनायजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बयजोंबो सिनायथि होनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। बयजोंबो बाख्नाय जागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआ लोरबां जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो नाजाब्लाबो दिनै हानाय नङा। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ। बबेबा आयदाखौ लानानै दान्थे बिदान्थे जानो हागौ। गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन आरो मोजाङै फुजिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। नाजाथाबनायनि गेजेरजों
जिखुनु खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो गोबां खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन। जेरावबो देरहासार जानो हागोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो जाफुंहोनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरबा लोगोनि हेंथा मोननो हागौ। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मोदोमनि बबेबा जायगायाव सानाय सुनाया बांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। गोदान खामानिखौ दिनै जागायथ'यैआनो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन।
नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो क स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां आरो गोदान खाबु फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाबा गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। गोबां खहा जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। नाथाय गोसोनि साननायखौ फोरमायनो हानाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे जाहाथे नोंथांमोना लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।